खालि बावै थांनाय 10 जुन खालि जि जालांनाय सानै लाइमोन सिख्ला बिथांमोनखौ फासिखौ लानानै दिनै उदालगुरि जिल्ला आइजो आफादा मोनसे हाबाफारि थांनाय 11 जुन खालाराव क'क्राझार जिल्लानि अबेखथियाव जिबिदि मुगैथाव जाथाया जालांबाय जों बयबो मिथिदों बे जाथायखौ जोङो आइजो जथाय आफादनि जानानै आरो गासै आइजो माहारिनि जानानै खोब जोङो निन्दा खालामदों लोगोसे जोङो न'खरनि जानानै खोब गोथौयै दुखु फोरमायदों आरो जों लुबैदों दिनैनि बे धरना हाबाफारिनि गेजेरजों जाय सास्नि दायनिगिरिखौ हमबाय पुलिसा बिसोरखौ जाहाथे गोख्रोङै साजा होयो आरो साजाया ओरैबायदि जानांगौ जाहाथे थैनायसिम थारमाने फासिसिम थाङो बेखौ जोङो लुबैदों जुदि बेबायदि गोख्रों साजा होआब्ला दिनै आरो गोबां बेबायदि दायनिगिरिफोर जायनि माने साननायफोरा बेबायदि गाज्रि गोसोनि मानसि बिथांमोना माने बेबायदि खामानिफोरखौ मावबाय थागोन बेखौ जों लुबैदों आरो लोगोसे जाय दुखुथिया न'खर बिथांमोना जाहाथे अनसुंथाइखौ मोनो सरकारनिफ्राय बेखौ लुबैदों लोगोसे आरो जायफोर सादारन सुबुं बिखेखै आइजोफोरा जाहाथे रैखाथिखौ मोनो दिनै न'खरावनो होन बा खामानि मावनाय बेलायाव बा साख्रि अफिस बेबायदिफोराव जाहाथे गोख्रों रैखाथिखौ मोनो बेखौ जों सरकारनि सेराव बेखौनो जों दाबि जनायदों सरकारनिसिम जे दाबि जनायबाय दिनैनि बे समाव सरकारनिसिम मा आसा खालामनो हायो जे आइजोफोरा बेसेबां रैखाथि जोङो नुयो जोङो आसामनिखौ दोनथ'नानैब्लाबो गासै भारताव जोङो नायोब्ला नुयो जाय आइजोफोरनि सायाव जिबायदि जाथायफ्रानो जाया माने जिनाहारियानो जोन बा हमना ला न'खरारि दाङा बाजि डमेस्टिक भायलेन्सआनो होन बा बेबायदि गोबां बिदि जाथायफ्रा जायो आरो बेफोराव जाय बिसार बेबायदि बिजिरनाय राहा बियो माने खोब गोलाव आरो गोबाव सम लायो आरो बारा गोख्रों नङा होनना जोङो सानो मानोना जों गोबां बिदि एगजामपोलफोरखौ जोङो नुयो 2016 मायथाइयाव जाय निर्भया काण्ड माने गेंरेप जादोंमोन बेनि बिसाराबो बोसोरब्रै सोलिदोंमोन आरो दुखुनांथावा बे जाबाय बे दायनिगिरिफोरनि जानानै सासे उकिला बिसिनि जानानै जाय केस नांदोंमोन आरो बेनिखायनो बे बिसारा गोलाव सम लादोंमोन दा बेबायदि गोबां जोङो नुयो बिसारफोरखौ माने बिसार बिजिरनाय राहाया खोब गोख्रों जाया बेनिखायनो जों लुबैदों जाहाथे बेबायदि बिजिरनाय राहाया खोब गोख्रोङै जायो बेबायदि बिसारखौ सरकारा बेबायदि गोख्रों आयेन बानायनांगौ जाहाथे माने बेबायदि जिनाहारि खालामग्राफोरखौ थोंजोङै माने फासि होनायनि साजाखौ जाहाथे होयो दा बेनिखायनो दिनै जोङो आसाम सरकारजों लोगोसे गासै भारत सरकारनो जों दाबि जनायदों बेबायदि जाथायफोरा जाहाथे जानाथों बिनि थाखाय गोख्रों आयेन लानांगौ आरो गोख्रों बिसारखौ खालामनांगौ फार्स्ट रेकर्डनि गेजेरजों आरो लोगोसे जाय आइजोफोर जेरावखि थाया बे गासै आइजोफोरखौ माने रैखाथिखौ जाहाथे होयो बेखौ आङो सरकारनि गेजेराव सेराव बेखौनो दाबि जनायदों बे जाथायनि सायाव एबा आइजोफोरनि सायाव जुदि सरकारा गोख्रों राहा लायाबा इयुन समाव आइजो आफादनिफ्राय माबायदि जोङो बे राहाखौ लागोन बे थांनाय 11 जुन खालारनि बे जाथायाल' नङा बिनि सिगांबो जोंहा एप्रिलनि 9 तारिखआवहाय बे उदालगुरि जिल्लानि अनजालि बसुमतारी बिथांनि जाथायखौबो जोङो मिथिदों बिथांखौबो बेबायदि बुथारनाय जाथायखौ जोङो मिथिदों दा बिनि केसाबो दासिमबो सोलिबाय थादों नाथाय दासिमबो जोबनायनि लामायाव फैयाखै दा बिनिखायनो बेबायदि जाथायफोरा माने रेगुलार जाबाय थादों माने मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थादों आरो जोङो गोख्रों बिसार बिजिरनाय राहाखौ नुनो मोनाखै दा बेनिखायनो जुदि बे खेबाव जुदि सरकारा गोख्रों राहा लायाबा जोङो आइजो फारसेनिफ्राय बिनि थाखाय जोङो आरोबाव गुबुन बेबायदि जोङो धरना हाबाफारि गोदान बा गोबां बेबायदि आरोबाव राहाफोरखौ जोङो लागोन सरकारनि गेजेराव दाबि जनायनो थाखाय नांगौ रोखोमनि सरकारा साजा होआखै नामा जायनि थाखाय बेबायदि जाथाय जादों जों बेखौनो बुंनांगोन साजाखौ होदोंब्लाबो माने बिजिरनाय राहाया खोब गोलाव जादों आरो बेबायदि माने माब्लाबा नुयो माने बेबायदि दायनिगिरिफ्रा माने जामिनावबो माने गबोनाय आरो उदाङैनो माने बेरायथिंनाय जेबो माने सिन्था खालामालासे गियालासे माने बेरायथिंनायखौ जों नुदों दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनांगोन सरकारा माने जेबायदि गोख्रों राहा लानांगौ बेखौ लायाखै दा बेनिखायनो जोङो बुङो जे आइजोफोरा रैखाथि मोननांगौ बा आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथायखौ मोननांगौ बा आइजोफोरनि जौगानाय जानांगौ होनना जों बुङो नाथाय बे बेलायाव जोङो बिदिखौ लुबैदोंब्लाबो फारसेथिंजाय जोङो रैखाथिखौबो जोङो लुबैनांगोन दा बेनिखाय आइजोफोरनि जौगानाय लुबैयोब्ला जों गिबियाव रैखाथिखौ नायग्रोनांगोन आरो रैखाथि मोनोब्लासो जों दिनै न'निफ्राय माने गियालासे जोङो गावबा गाव खामानियाव जों ओंखारलांनो हागोन आरो जों खामानिफोरखौ मावनो हागोन दा बेनिखायनो जोङो सरकारखौ बेखौनो दाबि जनायगोन जाहाथे बेबायदि जाथायफ्रा आरो इयुनाव दाजाथों आरो बेजों लोगोसे जोङो गासै आइजो माहारि आरो बिमा माहारिखौबो जोङो बुंनो गोनां बेबायदियाव दङ जोंनि गथ'फोरखौ जाहाथे मोजां मेन्टेलिटिजों जोङो गियानखौ होयो मानोना बेबायदि जाथायफोरा बेनि थाखायनो जायो जाय दायनिगिरि बिथांमोननियाव माने आइजोफोरनि फारसे सनमाना गैया आरो आइजोफोरनि फारसे मोजां बिदि साननाया गैया दा बेनिखाय जोङो गथ'फोरखौ बेबायदि माने गियानखौ होनांगोन आइजोफोरखौ मान होनाय सनमान होनाय लोगोसे अननाय बिदिया जानांगोन आरो अब्लासो बेबायदि जाथायफ्रा जेनेबा जानाय नङा आरो बेनि थाखाय माने सरकाराबो गोख्रों राहाखौ लानांगोन बेखौनो नोंथांमोना दिनै हाबाफारि लादों हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे उदालगुरि जिल्ला क'अर्डिनेसन कमिटि वुमेन क'अर्डिनेसन कमिटिजों जथायै मोनसे 1 घन्टानि थाखाय मोनसे प्रोटेस्ट डेमनस्ट्रेशन प्रग्राम लानाय जायो दा मानोना थांनाय
जुन दाननि 11 तारिखाव क'क्राझार जिल्लानि अबयाखुथियाव मोनसे दुखुनांथावना मोनसे जाथाय जानानै थाङो। दा बेनो जाबाय सानै जिहेतु हिन्जावसा गथ'फोर बिथांमोनखौ रेप खालामनानै जिहेतु मार्डार खालामनाय केस दा बिनि हेंथायै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानदों सरकार आरो प्रशासनखौ जायफोर बे केसाव दायनिगिरि महरै दिनै मोनथिनानै मोनजाबाय बिथांमोनखौ जाहाथे फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनानै गोख्रैनो बिसार खालामो जाहाथे दुखुथिया न'खर आरो जायफोर बुथारजाबाय बिथांमोना जाहाथे न्यायखौ मोनो। दा बेनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामदों आरो जों बेखौनो दाबि खालामदों जायफोर बे दायाव माने दायनिगिरि महरै दिनै बिसार खालामजाबाय बिथांमोनखौ जाहाथे ओरैनो बिसार खालामालासेनो जाहाथे जेरैबायदि पानिशमेन्ट होनांगौ मार्डार केसखौ लानानै बेबायदि जाहाथे पानिशमेन्टखौ होयो आरो जों बेखौनो सरकार आरो प्रशासनखौ जों बेखौनो खावलायनो सानदों दुखुथिया न'खरनि थाखाय जाहाथे कम्पेनसेसनखौ थाबैनो खालामनानै होयो आरो जों बेखौनो खावलायनो सानदों जे जायफोर दिनै सोलिनानै दङ सुबुंफोरा बिथांमोननि जिउ राहा जाहाथे सेफटि जानानै थायो। दा बिनि थाखाय सरकार आरो प्रशासनखौ जाहाथे जोङो मोजाङै बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हायो दा बिनि रैखाथिनि थाखाय जाहाथे खामानि मावो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो दाबि खालामदों।